गसाइगाव हादरनाङारि बैसोगोरा एबा गागि सुबुं सान फालिनो थागथियारि। फैगौ 1 अक्ट'बराव गसाइगाव सोहोर खाथिनि हाब्रुबिलनि रायजोआरि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों हादरनाङारि गागि सुबुं सान फालिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। अल बर' सिनियर सिटिजेन फरामनि गसाइगाव कमिटिनि बानजायनायाव खुंनो गोनां हाबाफारिखौ मोजाङै सामलायनो थाखाय थांनाय 6 आगस्टआव मोनसे जथुम्मानि गेजेरजों महेश्वर ब्रह्मखौ आफादगिरि आरो बिनेश चन्द्र नार्जारिखौ नेहाथारि महरै लाना सा 31 बराय आफादखौ दानाय जादोंमोन। बराय कमिटिया हाबाफारिनि सोमोन्दै फोरमायनाय बायदियैब्ला बै सानखालि फुंनि 8:30 फिरफिला बिरहोनानै हाबाफारिखौ जागायगोन। आफादनि मिरु कमिटिनि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिया, बिनि उनाव समाज सिबियारि डक्टर अचिन्त्य कुमार बसुमतारिया रुंसारि थुनलाइगिरि गुनेश्वर मुसाहारिनि मुसुखायाव बिबार माला गानहोनानै मान बावगोन। 10 रिंगायाव जानो गोनां गेवलां मेलखौ सामलायगोन मिरुनि आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारिया आरो हाबाफारिनि थांखिखौ बेखेवनानै होगोन अमर सिंह ब्रह्मआ। जथुम्मायाव नुजाथिनाय आलासिफोरनि सिनायथिखौ होगोन मिरु आफादनि नेहाथारि प्रसन्नलाल नार्जारिया। 11 रिंगायाव बराय कमिटिनि आफादगिरि नेहाथारिया गावबा गावनि बिबुंथि होखांनायनि उनाव 75 बोसोर बारलांनाय सुबुंफोरनो मान होनाय जागोन। बेनि उनाव मिरु आफादनि नेहाथारि स्नेन बसुमतारिया मिरु आफादनि बिबानगिरिनि सिनायथि होनायनि उनाव लाइसि बेखेवगोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारिया। हादरनाङारि गागि सुबुं साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथाङा। लोगोसेयैनो जर'खा आलासि महरै बाहागो लागोन हिराबाई नार्जारि, जनकलाल बसुमतारि, राजेन बसुमतारि आरो अनुरानि बसुमतारिया। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफ्राबो बाहागो लागोन। मख'जाथावदि हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनो दिनै बराय आफादनि आफादगिरि महेश्वर ब्रह्मनि सामलायनायाव मोनसे सावरायमेल जालाङो। जोंनि बे खुंथाया जाहैबाय गसाइगावआव गिबि खेब खुंजानाय दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि थुलुंगायाव आरो जोङो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय दाजानाय सेन्ट्रेल बे दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनिनो सेन्ट्रेल कमिटि दङ जोंहा। आरो जोंनि नैबे गसाइगावआव थांनाय 2022 मायथाइनि 21 डिसेम्बर खालि जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि दाजादों। दा बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि दाजानाय असिलायै जोंहा बारग' बोसोराव चिरां जिल्लायाव बे एखे रोखोम खुंथायखौनो खुंनानै बिथांमोनहा चिरां डिस्ट्रिक्टआव फोजोबबाय। दा देग्लाय नैबे 2024 मायथाइयाव जोंनि गसाइगावआव जोङो खुंनो लादों। दा बे खुंनो लानायनि मुङानो जाहैबाय इन्टारनेशनेल अबजारभेन्स अफ अल्डार पार्सन्स। माने जोङो बर'नि बेखौ सुंद'यै बुंगोन दुलाराय बैसोगोरा बर' सुबुंनि जोङो बे गसाइगावआव गिबि खेब फालिथाय सान फालिनो नागिरदों। नैबे जोंनि गसाइगावआव थानाय हाब्रुबिल सार्किट हाउसनि खाथियाव थानाय कमिउनिटि हल बे जायगायावनो जोङो फैगौ 1 अक्ट'बर 2024 अक्ट'खालि जोङो बेवहाय खुंनो हाबाफारि लादों। दा बे जोंनि बे खुंथायाव गाहाय आलासि हिसाबै दङ जोंहा मानगोनां पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो बेबादिनो गोबां सायख'जानाय बुंथिगिरि आरोबाव माननि आलासि गोबां थागोन। बेवहाय जोङो सेन्ट्रेल कमिटिया सायख'नाय बादियै जोंहा मानगोनां बारग' गाहाय फोरोंगिरि मुस्रिमा हिराबाई नार्जारि बिथाङाबो एपइन्टेड स्पिकार हिसाबै, लोगोसे बेवहायनो मानगोनां श्रीमती अनुरानि बसुमतारि बिथाङाबो माननि आलासि महरै जोंनि
बे खुंथायाव नुजाथिफैनानै बेसेन गोसा माने बिबुंथि होफैगोन। दा जोंनि बे बिबुंथियाव जोंनि खुंनो लानाय नैबे फालिथाय सानखालि बयबो बैसोगोरा सुबुंफोरखौ जायफ्रानोखि 60 बोसोर बारबाय, दा 60 बोसोर बारनानै गासिबो जोंनि बैसोगोरा हान्जायावनो सफैनो हादों। दा बेवहायनो आं बुंनो लुबैयो, आङो डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि हिसाबै जोङो ओरैबायदि थांखि लादों, जायफ्रा 75 बोसोरनि बारनाय बा बिनि गोजौ 80 बोसोर 90 बोसोरनि सुबुंफोरखौबो जोङो मान बावनो हाबाफारि लादों। आर'नाइजों लोगोसे जोङो बे मान बावनाय हाबाफारिखौ गिबि खेब जोंनि गसाइगावआव खुंनो लानाय जादों। दा आंनि गोसो गोरबोजों आखाइ खबजबनानै आङो बयबो रायजो राजा आइ आफाफोरखौ आङो हांख्रायो, जेन' जोंनि बे जोंनि खुंथायाव जेन' लैहोर लैहोर फैनानै जोंनि सभाखौ जाफुंसार होयो। बेखिनिखौनो आंनि बिथिंनिफ्राय गोसो गोरबोजों हांख्रायनायजों लोगोसे आंनि खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों।